दाथ' नोंखौ एक्सिडेन्टनि बियादा मोना हमबाय दा मा खालामगोन नोंलाय? हेमन्त मामाया गोदान अर्डार होबाय जायफ्रा सानै हिनजाव लाग्रा सासेनि बांसिन 10 बोसोर जेल। बांगाल हिनजाव ना बाङालिमोनलाय गावनि हिनजावानो एफा मोजां थाखानानै मानो थाखाय खारदों बिथाङा फोरमायसिगोन। हमजाजेनबाय नै आरो सोरजों हमजादों जेलाव थाङोबा खै बोसोरमोनलाय आं दहाय मोनसे आपडेट गोदान होदोंना बै चेनेलावहाय खै बोसोर थानाङो नोंथांमोना मिथिखागोन। नैबे जमा थानाया गिबि हिनजाव दै ओमफ्राय बेखौ गारनानै दा बैजों दंहैयो आरोना बिथाङा। खोनादों अबेनि नोंलाय? आङो सारिदुवारनि ओमफ्राय बोरैथो बांगाल हिनजावजों माबोरै हमजालायनाय जाखो? सार माने आङो माने बिदिनो माने रिलेसन खालामबाय थादोंमोन माने आङो आगोलो माने बोसोरथाम जाबाय ओमफ्राय एबार थां गोबाव जादों माने अरुणाचलनिफ्राय फैनाया। ओमफ्राय नोंना हिनजाव गैखायामोन? हा? हिनजाव गैखायामोन? हिनजाव दंखायोमोन। होमबालाय मानोथो बांगाल हिनजावखौलाय मानो नागिरहैबावखो नोंलाय? हेमन्त मामाया देन्जार रुल बानायगासिनो दायो सानै हिनजाव लाग्राया 10 बोसोर जेल। आं दासो खौरां होदों। बोरैथो लोगो मोनहैखो बांगाल हिनजावखौलाय ना फुस्लायनानैसो लांदों नोंखौ? नङा सार माने आं बरमायाव बेहाबो हौवा दंखायो नामा? हा? हौवा दंखायो बेहाबो? नङा हौवाया थैबाय माने। आतसा। आरो माने सार माने बे आंखौ माने 6 मास माने आंखौ सहाय खालामनो माने माबादोथ' हौवाया थैबाय माने जेथिया माने बेयो बरमायाव माने हा बायनानै माने थाहैसिगोन आरो माने आरो मास मोनसे थांबायना आरो मास मोनबा माने आंखौ सहाय खालाम ओमफ्राय आङो न'आव थांसिगोन माने बेबो माने बरमायाव थांसिगोन माने गुवाहाटिनिफ्राय। आतसा मा सहाय खालामनो होदों बेलाय मा सहाय खालामनो? माने बुस्थुआ माने हेल्प खालामथ' होननानै माने माबादो आरो माने गथ'फोर माने हिनजावसा गथ'फोर सानै ना ओंखायनो माने गियो आरो बे हारसिं थायो? गुवाहाटियाव हारसिं माने थांसिगोन ना माने माने गामियाव थांसिगोन नालाय ओंखायनो बे मास मोनबाबो मेगन मिसिबनानै नों आंखौ नायथ' ओमफ्राय नों न'आव थांजानो जाबाय ना नङाबाथ' गथ' गथाय हिनजाव दोङो ओमफ्राय न'आव थांदो होनना बुंदो आरो। ओमफ्राय मा मावो बे हिनजावालाय? आगोल माने दुखान दंमोन माने दुखानाबो माने गैलाना दा माने हौवा थैनायनिफ्राय बेनिखायनो माने इयो न'आव थांसिगोन आरो माने। ओमफ्राय नोंनि हिनजावा मिथिया नों बेजों थानायखौ? मिथिदो माने आगोलनिफ्रायनो जनायखादो माने आं। हिनजावा मिथिखायो? हिनजावा मिथिखायो? आं आगोलनिफ्रायनो आं माने जनायखादों ना जे ओरै माने आं रिलेसन खालामदो होननानै बुंखादों माने आं एसेनानै दोनखायाखै माने। ओमफ्राय मा होनदों हिनजावालाय? हाया होनदोंमोन आरो आं निजेनो जबरदस्ति खालामनाय बायदि जादों आरो माने। आरो आं होनदों माने आरो जुदि माबायोबा माने सानैखौबो आं नायगोन होनना बुंदोंमोन आरो माने। दाथ' नोंखौ एक्सिडेन्टनि बियादा मोना हमबाय दा मा खालामगोन नोंलाय? जानो इसोर मा बिसार खालामो बिसोरो बिदिनो जासिगोन। हेमन्त मामाया गोदान अर्डार होबाय जायफ्रा सानै हिनजाव लाग्रा सासेनि बांसिन 10 बोसोर जेल। खोनागोना खोनायाखै नोंलाय बे खौरांखौलाय निउसखौ? खोनायाखै माने आं माने नायाखैनो माने। मैयानिफ्रायसो होदों बे निउसखौ। मैयानिफ्राय जादोंबा माने आं नायाखैनो इउटुबखौ नायनायानो दा जायाखै। नों 10 बोसोर गाहाम जेल जाहैनांगौबा मा जागोन न'खरा? ओमफ्राय हिनजावा हजों बोरै सोलियो नोंना? सोलियो माने आं फैसा हरबाय थायोना। नोंलाय मा मावो? मा मावो नोङो? आं गारि सालायोमोन। हिनजाव थाखानानै मानोथो नोंहालाय बे मालायजोंलाय मानोथो गोजावफानांगौ जाखो गोदाव सोरावलाय? ओमफ्राय दा नों मा न'आव थांफिनगोन? सार दा माने न'आव थांफिनगोन बारु माने बिसोरो थिनहरदो जेथिया न'आव थांसै। ओमफ्राय रायजो दंना गैया नोंसिनालाय? दोङो रायजो दोङो। फैदो सबानो फैदो फैनायालाय। आदसा हरलाय आदा राजानो। मानसियालाय देन्जार बे हिनजावनो हरा जाहैदों खरस पाति। आदसा गाव हरो होनहर थिदों माथो दायो। ओमफ्राय दा एसे दामनो लाबोदों जों साइडआव। रायजोखौनो लेंहरनानैसो हरखानांगौ बिदिखौ। गामिनि फैखादों रायजोफोर 9 जन फैखादों। आदसा 10 बोसोर जागोनथ' बे मामाया मैया दाख्लैनिफ्राय फोसावबाय सानै लाग्राखौहाय 10 बोसोर होननानै एबारनिफ्राय। 3 बोसोर जाबाय बियो। बिजों थानाया।
आदसा दे रायलायग्रोदो दे